Guys, this is Vanessor आं नोंथांमोननो दिनै नैबे गोदान भिडिअ लाबोदों। बेयो मानि सोमोन्दै? जौखोन्दोनि सोमोन्दै। जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला मा साबस्क्राइब खालामनो थाखाय बयखौबो खावलायनाय जाबाय। जुदि नोंथांमोना आंखौ सापर्ट होयो अब्लानासो आंबो मा गोदान भिडिअ लाबोबाय थानो गोसो जायो। स' दानिया जों बेखौ मायाव पार्सेन्टेजआव कनभार्ट खालामनांगौ एबा मा पार्सेन्टेजआव जों सोलायनांगौ। बोरै सोलायगोन जोङो बेखौ दानिया नोंथांमोना नायना लादो। स' दानिया नायदो जों बेखौ पार्सेन्टेज होननानै मिथिब्ला जों मा खालामनांगोन 3/8 इन्टु 100 खालामनांगोन। अब्लाना जों मा मोनगोन बेखौ 8 जों मा बे बेसेबां 4 इन्टु 2 बे बेसेबां 25। स' जों बेखौ बेसेबां मोनगोन 75/2% मोनगोन। जों बेखौ फ्रेक्सनाव लिरोबा मा मोनगोन जों मा बेखौ जों मा पार्सेन्टेजआव सोलायबाय। दानिया जों बेखौ मा दशमिकआवबो जों सोलायनो हायो। स' दानिया जों बेखौ मा खालामनो हायो 37 1/2 लिरनो हायो। मानोना जों बेखौ मोनगोन। स' एन्सारा बबे जागोन नैबे अप्शन ए। दानिया जोङो कुइसन नम्बर 2 मा होनदों what percent is 390 ग्राम of 1 kg 500 ग्राम। बेसेबां पार्सेन्ट जागोन 390 ग्रामनि 1 केजि 500 ग्राम। अब्ला जों मिथियो 1 केजियाव बेसेबां थायो 1000 ग्राम। अब्लाना मा मिथिगौ जोङो अब्लाना मा जागोन 1 केजि 500 ग्रामा बेसेबां जागोन 1500 जागोन। अब्ला मानो दिहुननांगौ 390नि। अब्ला जों मा खालामनांगोन 390 बेयो मा जागोन 1500 बेयो मा जासिगोन 100 पार्सेन्टेजआव लांनांगौ नालाय जों दाना नैबेजों बेजों दानलायबाय बेहाय बेसेबां थाखो 15 थाबाय। स' जों मा मोनगोन बेहाय जुदि जों बेखौ दानो अब्लाना मा मोनगोन 26% मोनगोन। स' जों बेबायदि खालामनांगोन। मा होनदों दाना कुइसन नम्बर 3 a fruit seller had some apples he sell 40% apple and still has 420 apples originally he had। मा होनदों सासे दखानिया मा होनदों आपेल फिथाइ फानदोंमोन बियो बेसेबां 40% आपेल फानबायनो आरो बेहा बेसेबां थालांखोनो 420 आपेल फिथाइ थालांबायनो। अब्ला बेहा गासै बेसेबां अरिजिनालाव बेसेबां आपेल फिथाइ दंमोन जों बेखौ दिहुननांगौ। स' दानिया जों बेखौ बोरै खालामगोन दानिया नायदो। अब्लाना मा होनदों हमना लाबाय जोङो मा आपेल फिथाइनि गासै अनजिमाखौ जों मा x होननानै हमना लानांगोन। आरो मा आपेल फिथाइनि अनजिमाखौ x होनना हमना लायोबा जों मा 100% आपेल फिथाइ दंमोन। स' अब्ला जों मा 100 निफ्राय 40% दानख'नांगोन। अब्लाना जों बेसेबां 60% आपेलखौ बियो फाननो हायाखै। बेसेबांखौ फानदोंमोन 40%खौ फानदोंमोन। स' दानिया जों मा दिहुननांगोन x नि 60% होननाय लोगो लोगो मा सेन होननाय लोगो लोगो मा जोंना गाहायाव 100 फैयो समान बेसेबां थालांनो 420 आपेला थालांदोंमोन। अब्ला जों मा मोनगोन x खौ लाखिबाय जोङो 12 हरब्ला मा जासिगोन 420 सानजाब 100 आरो मा गाहायाव मा फैसिगोन 60 फैसिगोन। अब्लाना जों मा मिन्थियो 60 सानजाब 7 बेसेबां 420 x समान बेसेबां 700। अब्ला बिहा गासै आपेल फिथाइया दंमोन बेसेबां आपेल फिथाइया बिहा गासै दंमोन बेसेबां 700। स' जोङो बेबायदि सल्भ खालामनांगोन। जों मानो x हमदोंमोन जों आपेल फिथाइनि अनजिमाखौ जों मोनथियामोन बेनि थाखायनो जों x हमना लादोंमोन। स' दानिया नायदो नेक्स्ट कुइसनखौ। बेबायदि कुइसना मस्ट इम्परटेन्ट बेबायदि फैबाय थायो मालाबा मालाबा। A man gets 10% increase in his salary. His new salary is 10,285. What was his original salary? मा होनदों सासे मानसिनि सेलारिया 10% बारायबायनो बिनि गोदान सेलारि मोननाया बेसेबांनो 10,285 रां। अब्लाना मा होनदों बेनि सिगांनि सेलारिया बेसेबांमोन जों बेखौ दिहुननांगौ। दानिया नायदो जों अब्ला जों मा बेनि सेलारिखौ जों x होननानै हमना लांबाय 100% सेलारि मोनोमोन बियो 10% बारायबा मा जासिगोन 110% जासिगोन। अब्लाना मा होनदों x इन्टु 110% बारायबाय सेन होननाय लोगो लोगो मा जोंना 100 फैबाय बेसेबां मोनोनो बियो गोदानाव 1285। अब्लाना मा जों x खौ दिहुननांगौ। x खौ दिहुनोबा जों मा खालामनांगोन x खौ लाखिनांगोन। अब्लाना जों 12 हरबा 10285 आरो मा गाहायाव 110 फैबाय पारसेन्टआ नैबावहाय थाबाय। बेजों दानलायबा जों मोनबाय बेसेबां x = 10285 आरो गाहायाव 11। जों मा बेखौ रानोबा मा मोनगोन मिथिगौ ना स' बेसेबां मोननाय जोङो 9350। स' जोङो बेबायदि खालामनांगोन। स' एन्सारा अब्ला जोंना माया जासिगोन नैबेयो 9350।
Question मा होनदों if 36% of people in a school are girls and the number of boys in the school is 816 how many girls are there in the school मा होनदों बे फरायसालियाव बेसेबां 36 जौखोन्दोनि बाहागोआ हिनजावसा आरो मा होनदों बे फरायसालियावनो फरायसाफोरनि अनजिमाया बेसेबां 800 अब्ला जोंनाव मा साननो how many girls are there in the school बे फरायसालियाव फरायनाय फरायसालिफोरनि अनजिमाया बेसेबां जों बेखौ सल्भ खालामनानै दिहुननांगौ स' दानिया नायदो जों बेखौ बोरै सल्भ खालामगोन हमनानै लाबाय जों मा फरायसाफोरनि अनजिमाखौ x आरो मा होनदों 100 जौसे जौखोन्दो दंमोन बेनिनो बेसेबां 36 जौखोन्दोआ बेसेबां हिनजावसाफोरनि अनजिमा अब्ला मा 64 जौखोन्दो मा हौवासाफोरनि अनजिमा अब्ला मा दिहुननांगौ जोङो बे फरायसालियाव बेसेबां फरायसालिफोर फरायो अब्ला जों मा जोङो दा दिहुनना लाग्रोनांसिगोन अब्ला मा होनदों x इनटु बेसेबां जासिगोन 64 जौखोन्दो समान बेसेबांनो 816 फरायसाफोर फरायो अब्लाना जों मा x खौ लाखिनानै बारहरनांसिगोन जों बे बारहरनांसिगोन जोङो 816 इनटु 100 गाहायाव बेसेबां फैबाय 64 फैबाय अब्ला जों बेखौ राननानै मोनगोन बेसेबां 1275 x = 1275 अब्ला जों माखौ दिहुननांगौ गासै फरायसानि अनजिमाया बेसेबां 1275 अब्ला बेसेबां हिनजावसाफोरनि अनजिमाखौ दिहुननो थाखाय जों 1275 निफ्राय 816 खौ दानख'नांगोन अब्लानो मा मोनगोन 1275 816 अब्लानो मा मोनगोन 15 निफ्राय अब्लाना जों मोनगोन बेसेबां 459 बेसेबां 459 हिनजावसाफोरनि अनजिमाया बेसेबां 459 स' जोङो बेबायदि खालामनांगोन स' अब्ला कारेक्ट एन्सारा बबे जासिगोन नैबे 4आ जासिगोन स' बेबायदि कुइसना एग्जामाव फैथावथाव मा होनदों 120 जौखोन्दोनि 1140 बेसेबां जों मा खालामनांगोन 170 जौखोन्दो होनदों सानजाबनांगोन माजों 114 लाथिख'जों अब्लाना नैबे लाथिख'जों नैबे लाथिख' नैबे लाथिख'जों नैबे लाथिख' अब्लाना मा मोनगोन जों सरि बे नङा 170 जों 100 जों इनटु 1140 अब्लाना मोनगोन जोङो दानलायबाथाय 0 0 0 0 बेसेबां मोनगोन 1938 मोनगोन बिसोर मोननैखौ सानजाबा 1938 मोनगोन जुदि x जौखोन्दोनि 2 बाहागोनि 25 या 150 जायो अब्ला मा x नि मानखौ दिहुननो x नि बेसेबां जौसे जौखोन्दोनि होनदों नि होननाय लोगो लोगो जोंना माल्टिप्लिकेसन 25 2 समान 150 अब्लाना बेसेबां जागोन 4 जों दानजागोन बियो x बाय 8 जाबाय बियो समान बेसेबां 150 अब्ला जों माखौ नांगौ x खौ नांगौ 150 इनटु 8 बेसेबां x = 1200 स' एन्सारा बबेयो नैबेनो कारेक्ट एन्सार स' बियो क्लास 10 कुइसन जों मा 4 आरो 8 2 नि मा खालामनांगोन जों एलसिएम लानांगोन अब्ला जों एलसिएम लाबा बेसेबां मोनगोन 8 मोनगोन आरो बेहाय बेसेबां जासिगोन 6 जागोन आरो बेहाय मा जागोन 2 आनो जागोन बेहाय बेसेबां जागोन बेसेबां 4 24 जागोन अब्लाना मा मोनगोन जोङो 32 8 फिननायखौ मोनगोन 4 स' बियो एडिसननि जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्लाना मा खालाम नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो जुदि सोरबा ग्रुप डिनि आनजाद होगोन आंनाव मा दङ माखासे फिजिक्स केमेस्ट्रि आरो बाय'लजिनि PDF फाइल दङ जुदि नोंथांमोननो नांगौ होननानै सानो अब्लानो मा खालाम नोंथांमोना गावबागाव नम्बरखौ भिडिअनि गाहायाव कमेन्टआव लिरनानै हो अब्लानो आं नोंथांमोननो सेन्ड खालामनानै हरगोन बेयो मस्ट इम्परटेन्ट कुइसन स' नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायनानै माबायदि मोनो गाहायाव कमेन्ट होदो थेंक्स फर वाचिं गाइस